बिखुनजोआ हराब्लाबो खावनानै लायगोन आं। गय बिग्रा लामायावसो सिरायबाय एसेबो नुबायबाबो रावबो गारहरा। है बाल्थिङाबो La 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 sih daun anggur. Ayo mama kalau minta ini jangan bama jangan ngomong. Kami jangan ada gelas itu. Haydi isi jerain sang. Masih गरम. मा खालामनानै जाबावनांगौ जाखो बे गरमावलाय? Ini yang dia. Hei, yang nabi satria. Hei, Bima, salah betul. खामानि गैया दामानि गैया मा सामफ्रामबो साहा बेलाय जालायबाय फाग्लि बुदा सिङा फाग्लि सोंनाय बायदि सैमा सोंनाय बायदि सोंदों नामा नोंहा बेसेबां खामानि दं मिथिगौ नामा नों मा घन्टा खामानि बिलाय सिखारनायनिफ्राय उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो मिथिगौ नामा नोङो आं खापसे साहा बिनायखौनो होआखैना नों नै फान्थाय दाहाय गदायलायगोन नै नों फाग्ला बोराय नों बायदि आइजों ओंखारनायजोंलाय सोर फाग्लि फैनोसै फैया दाहाय लाबोगोन आं गार र' आगै सोनायजोबनायनाव फन हरनां डिस्टार्ब सोर फन हरखोलै हेलौ आगै सना जिरख'नाय आमाय थुख्ला लाथा खानाय ओइ फाग्ला बारा फिल्मी डायलग दा हरहाय हाबाब सना आमाय थुख्ला लाथा खानाय आं फिल्मी डायलग होआखैथ' मिथिखायो आं नोंसोर बायदि हौवाफोरखौ फार्स्टआवबा गोदै मिस्टि बिदियाबो हास्लाबखाया दे बेफोर खोथाखौ बारायदो आंहा मोनसे गोनां बुंनांगौ बाथ्रासो दंमोन दे माबार बुं अनलाजों दाउजों ओंखाम जाहैनांगौ आहा दाहायल' जों लोगो हमलायग्रायाव फैदो नोंनाबाथाय जायगाया बेल' रेस्टुरेन्टफ्राबो लांनो हाया हाबाब सना आमाय थुख्ला लाथा खानाय नोंखौ मा रेस्टुरेन्टआव गौरां बिलावबो सोनो हायो आंनाव मा जोबदों नै नों फाग्ला सैमा सोंनायाव अरनो रोङा अखा गोरोमनाया हानो रोङा आरो नोंनि खोथाया माब्लाबाबो जाफुङा दे सना दामि पेकेटसो लानानै थांगोन आं आरो जुदि लाबोआबा खखाबाव दोंबेसे दारि दं बुखुना होजोबगोन आं दे दोनदो फाग्लिया दाउ बिमा बायदि थारलै मासे गरम दिनै बोथोरा हावनो मा जाखो दाबो सफैया हनै फाग्लिया फैगौ बोरो आंनि मिनि फैखेरा बेलाय माथो न' नों खनखाया होननाया नै बिदि नङाहाय सना जादो नोरैहायसो बिसिनांगौ दा बोरो बेखौ लाथ'दो होमबालाय जिरायदो बेयावनो गाज्रिबादि जायगायाव लिंबोयो आंखौ सनालै नोंनि अनगा आङो एक सेकेन्डबो थानो हाला माबा ओंखाम उखैला दैबो गांला आंहा मा मैया खोथा खोनानो मोनखो आंलाय बोरै मानसियालाय लोमजाखो ना माखोसै आया सिरियासै होनब्लाबो माबा खेलायनायसो मोनदों सरि ना सना सरि जाहोनो हागोन नों आंखौ हायो सना हाबाब सना आंनाव मा जोबदों दोन दौलद सना रुफा गासिबो दंजोबो आंनाव आरो बे बुरियालाय बेखौलाय माला गारगोन सना लथायनाय बिबारालाय मा रस थानो गावदां बिबारावसो बेरे सिख्रिफ्रा बिदै सोबनो फैयो नुगोन दे उनाव बोरो सना थांसै सना थ'
थ'दो है साथायाबो गारि गैया मा गैया अबेयाव गाखोनांगौ जाखो आंलाय बेयावलाय सिगाङाव सिगाङाव उनावबा आं गाखोनो उसुबिदा जागोन ना बेहाय साथाखौ आखायाव लादो न'फ्रालाय बोरायना मोजां नंगौना नङासै आंनासो स्टाइलफोर बायलांजोबसै माबा हाग्राबारि लामायाबो माबायदि थिंनिसो बेरा गोनांलाय ओइ बिमा नै लाबोबाय खाला टिभिया हाबाब बोराय जाथारबाय दे दा मोनायाव खुंखुम बागे नायथारनोसै आं तात फाग्लि बुरि नट हाबाब बोराय खय थाखानि कालार टिभि बायनानै लाबोखो हो मा नायखो जाम्बि बुरि बेसो नोंना कालार टिभिया चिरता सिरथासो होनदों नोङो हा फैग्रायाबो फैग्रा मेगनासो जाला माखाखो ना खानिसो जाखो एफा बोरायजों फैनो ओइ रुवाथि जाना सिरि थानो ओइ राखावसि बुरि नोंबो सिरिथा आयौ आंखौ राखावसि होनबावदो नोंहालाय नोंहा रानथेंथें खाथं थं ओंखामफोरखौनो मोनजागोन ना मोनजायाखै उफ आं दा बारसुबा दानो उरायलांगोन नों ओइ बुरि बे न'निफ्राय खारनोबा खारदोसो बे न'आ आंनिसो जाबाय सोरनि न' नोंलाय आंनिसो न' आंनि राखावसिनि ओइ फाग्लि बुरि बुलाय मा फैलाय ए माथो जाथारदों बियो नै नै